Bodo latest update to bयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ बाक्सा जिल्लानि गरेस्वराव पीएम किसाननि रांखौ लानानै दावराव बावैसो सान सिगां हादरनि आबादारिफोरनो पीएम किसाननि 2000 रांखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सोनानै होदोंमोन नाथाय BTR नि सिङाव थानाय बाक्सा जिल्लानि गरेस्वर हालामनि पुखुरिपार बेलगुरि बेंसिमारि बर' फोथार आरो गुबुन गुबुन गामियाव मैया पीएम किसाननि रांखौ लानानै दावराव जानाय खौराङा सोराङाव फैदों ओनसोलनि थागिबि गोरिब थाखोनि रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला सिगांनि होनाय किस्तिफोरा हाबदोंबाबो बेबारनि किस्तिया हाबाखै होननानै पीएम किसाननिफ्राय बिथांमोननि मुंखौ दाननानै होनायनिबो अजद होदों दुखुथिया रायजो राजाफोरा लकडाउननि समाव नखर सालायनायाव एसेबाबो सहाय मोनगोननि मिजिं लानानै आखायाव बेंकनि पासबुक लानानै पीएम किसाननि रांखौ बख'नो थाखाय बेंकसिम थांदोंमोन नाथाय लांदां आखाइजों अम्बासि गोसो लानानै न' फारसे गिदिंना थांफिननांदों नैथियाव दङ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेडमिन्टन वर्ल्ड फेडारेशननि काउन्सिल मेम्बार गोहोगोरा मन्थ्रिनि मुङै मिथिजानाय थामहिनबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मैया बेडमिन्टन वर्ल्ड फेडारेशननि काउन्सिल मेम्बार महरै बिसायख'नाय जादों गिबि मन्थ्रि बिथाङा बेडमिन्टन एसोसिएशन अफ इन्डियानि आफादगिरि बिबानावबो दं मख'नो गोनांदि बिथाङा गासै 236 भट मोननानै बेडमिन्टन वर्ल्ड फेडारेशननि काउन्सिल मेम्बार महरै बिसायख'जायो थामथियाव दङ चिरांनि खराइबारियाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय हाग्रा ओनसोलनि न'फोरखौ होखारदों हाग्रा बिफान पुलिस आरो SSBनि जुथायै बानजायनायाव चिरां जिल्लानि रुनिखाता हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय खराइबारियाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय हाग्रा ओनसोलनि न'फोरखौ शुक्रबाराव होखारो रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमानिक मुसाहारिया मिथिहोनाय बादिब्ला थांनाय माखासे समनिफ्रायनो आयेन बेरेखायै खराइबारि ओनसोलाव आयेन बेरेखायै हादान सिफायना न' लुनानै थानाय गं 30 नखरफोरखौ होखारनाय जायो होनना आरो खराइबारि हाग्रा ओनसोला हाग्रानि मैदेरनि थावनि होनना जायनि थाखाय थांनाय बावैसो सान सिगां दिउस्रि ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो होननानै बुङो मुसाहारि बिथाङा बुंबावो दि BTC बिसायख'थिनि आगोलनो खराइबारि ओनसोलनि आदिबासि सुबुंफोरखौ हादान सिफायना न' लुनायखौ हाग्रा बिफाना होबथाबाय थादोंमोन होनना नाथाय हाग्रा बिफाननि होबथानायखौ बिथांमोना मानियाखैमोन ब्रैथियाव दङ कर'ना भाइरासनि थासारिया मोजां जाब्लानो मेट्रिक आनजादखौ खुंफुंगोन कर'ना भाइरासनि थासारिया मोजां जायोब्लानो मेट्रिक आनजादखौ खुंफुंनो साखाफारा कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय आसामनि HSLC आनजादखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन आनजादखौ खुंफुंनाय जायोब्लाबो 15 सान सिगाङावनो फरायसाफोरखौ मिथिहोनाय जागोन होननानैबो आसुनि दैदेनगिरिफोरा बुंदों आरो लोगोसे गासैबो फरायसाफोरखौ लोरबां गोसो गैयाजासे फरायनायाव गोसो होनो खावलायदों बाथियाव दङ चिराङाव माथावरि बानायनायाव जाख्ल'नायनि अजद BTC बिसायख'थिनि उनावसो बानायनाय माथावरिया खुरखानो हमदों चिरां जिल्लानि दिउस्रि भारत भुटान थांलाय फैलाय खालामग्रा लामानि साखाथिजों भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैनि रुगुं बाहागो बे दै रुगुङाव दान मोनथाम सिगां बानायनाय जादोंमोन मोनसे माथावरि बोसोरफ्रोमबो हा खुरखानायखौ होबथानो ओनसोलनि थागिबिनि अजद बादिब्ला BTC बिसायख'थिनि उनावसो बानायनाय बे माथावरिखौ खावसेल' खालामनाय जादों माथावरिनि थाखाय 1 कोटि रां होनाय जादोंमोन होनना बुंथिनाय जादोंमोनब्लाबो 50 लाखनिबो खामानि जायाखै होननानै अजद होबावदों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।